सुंद'हैनो आङो नैबे आपडेट्सखौ फिन खेबसे लानानै फैफिनबावनाय जाबाय। गोसो गैथारलामोन आरोना, थेवबो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। आङो नैबे दावराव दावसि जाबाय थानाय जितु जाथाय, बे जाथायनि सायावनो फिन खेबसे सावरायनो बा नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। जोंहा बेवहाय सावरायनांगौ जेबो गैला, जोङो बयबो मिथिनो मोनखाबाय नङा होनबा। दिनैहाय आङो मोनसे भिडिअ क्लिप्स लानानै फैदों। थ' बेनो जाहैबाय दिपेन बर' साराहाय मा बुंलांखो बे जाथायनि सायाव। आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होलांगोन। आङो बारा गोलाव सावरायबाय थानो सानाखै आरोना। गोलाव खालामला रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। आङो भिडिअ क्लिप्सखौ होनानै भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना मा सानो एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरोब्लानो जाबाय। गोजोन्थों, बाय। सिरियास सरकार सालायनायखौ जों नुवाखै आरो सिरियास सरकार सालायैनि थाखायनो दिनै बेबायदि घटनाया रिपिटेड इनसिडेन्टआ जादों आरो बेखौसो जोङो नुदों। गोजोन्थों। बिसायख'थिनि समाव गोबां माखासे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन। बे कमिटमेन्टखौ बिथाङा मावफुंनो हायाखै आरो जाति जनगोष्ठीनो भुवा कमिटमेन्ट होनानै जे अबास्तब, जे बास्तब कमिटमेन्ट बेखौ मावनानै हो आरो जिफोरा अबास्तब आनप्रेक्टिकेल, बे आनप्रेक्टिकेल कमिटमेन्टखौ होनानै बिथाङा दिनै गाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि आयेना बिटिसिआव गैयैनि खोथा गैया। फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाबाय मोनसे ट्रान्सफार्ड साबजेक्ट। 2003 सनाव जे समाव हाग्रामा महिलारिया PLTनि दैदेनगिरि जानानै साइन खालामदों आरो बे 39टा डिपार्टमेन्टआव फरेस्ट आरो बे रिजार्भ फरेस्ट बे डिपार्टमेन्टखौ बिथांमोना होदों। जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टआ मोनसे कनकारेन्ट लिस्ट, बियो भारत सरकारनियावबो थायो, आसाम सरकारनियावबो थायो आरो काउन्सिलनियावबो दङ। अकल अन्थाइ बालाखौ रक्षनाबेक्षन होनाय, अन्थाइ बालानि टेन्डार होनायाल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व आरो कर्तब्य नङा। फरेस्टखौ कनजारभेसन खालामनांगौ, फरेस्ट प्रटेक्सन होनांगौ। बेयाव नेसनेल पार्क दङ, रिजार्भ फरेस्ट दङ, बेयाव प्रपज रिजार्भ फरेस्ट PRF दङ। दा गोदानै सिखना जोहोलाव जोङो नेसनेल पार्क मोनबाय, बेखौ प्रटेक्सन होनाया आथिखालनि सरकारनि दायित्व, फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व। हयथ' बिथांमोना डिपार्टमेन्टेलि माखासे खामानिखौ मावदों, आं मावाखै होननानै बुङा। आरो थांनाय समाव रायमना नेसनेल पार्क, सिखना जोहोलाव नेसनेल पार्क, मोननै नेसनेल पार्क जोङो क्रिएट खालामदोंमोन। एबसुनिबो दाबिमोन आरो थांनाय समनि प्रमद बर' जि सरकार, बे सरकारनि दाबि आरो खावलायनाय बायदि आसाम सरकार, भारत सरकारा मोननै गोदान नेसनेल पार्क फोसावदोंमोन, जुदिव जोंनियाव मानास नेसनेल पार्कआ दंखायोमोन। दा बेखौ प्रटेक्सन होनाय, बेखौ रैखाथि होनाय, बिनि बाफार जनाव रायजो जानाय सुबुंफोरखौ बुजाय आजायहै जाहाथे गोदानै फरेस्टआव एनक्ल'ज खालामा बा कुनु कारनाव फरेस्ट डेस्ट्रय जाया, बेखौ बुंनाय, रायलायनाय, बुजायनाया फरेस्ट डिपार्टमेन्ट सरकारनि दायित्व। हयथ' रायजो राजाजों आरो डिपार्टमेन्टजों जिखिनि आन्डारस्टेन्डिं, जिखिनि बुजाबुजि, जिखिनि बुजायनांगौमोन, बेयाव जिखिनि एमिकेबल मोनसे समाधान सलुसन ओंखारनांगौमोन, बे समाधान ओंखारनायाव बिथांमोननियाव भुल बुजाबुजि जादों, कनफ्लिक्ट जादों आरो जायनि थाखाय मैयानि घटनाया जादों। दा बेखायनो मालाबा जोंनियाव थासारि जायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो जे ल' एन्ड अर्डारा आंनियाव गैया, आङो बिनि गार्जेन नङा होननानै। ल' एन्ड अर्डारा स्टेटनि साबजेक्ट, खिन्थु काउन्सिलनि मुरब्बिया बिथाङानो। आरो बेयाव जिकुनु ल' एन्ड अर्डार सिटुवेसन जायोबा काउन्सिला आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल फर्स, स्पेसियेल नोङो जि प्रसासन, बेखौ बिनाया, बेखौ मेनटेन खालामनाया बिथांनि दायित्व, बेयाव हगारना होनायनि बाथ्रा गैया। मैयानि जाथाया जालांबाय, फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसखौ सावदों, बिनि गारिखौ सावदों, बिनि फुल रेसपन्सिबिलिटिया BTC सरकारनि, खारन बेयो BTC बा BTR सरकारनि बे प्रपार्टि आरो बिनि रेसपन्सिबिलिटिया बिथांनि। बे डिपार्टमेन्टआ आंनियाव गैया होनना बुङोब्ला बोरै जानो? डिपार्टमेन्टआ गावनियावनो दङ, गावनो सालायगासिनो। फरेस्टनि EM दङ, फरेस्टनि CHD दङ, फरेस्टनि DFO दङ, रेन्जार दङ, फरेस्ट गार्ड दङ, बेयाव फरेस्टार 1 दङ। दा बेयाव डिपार्टमेन्टआ आंनि नङा होनना बुङोब्ला बेखौ सोर बिसास खालामगोन? दा बेखायनो अकल अन्थाइ बाला प्रटेक्सन होनाय, अन्थाइ बालानिखौ रेभिनिउ लानायाल' फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायित्व नङा। हाग्राखौ संरैखा खालामनाय, जोंनि सिक्स सिडुलखौ संरैखा खालामनाय, गासै जाति जनगोष्ठीनि जिखिनि मोनथाय दङ आरो जेराव मोनथायखौ मोनो बेयाव होनांगौ, जेराव मोनथायखौ मोना बिथांमोनखौ बुजाय आजाय बायजोआव लाबोनानै बिथांमोननि समाधान खालामनांगौआ बिथांमोननिनो। दा बे बेलायाव जुदि बिथाङा
घटना जानायनि उनाव दायित्व आं नङा होननानै खनफ्रोमबो बुङोब्ला बा मालिकआ सोर दा बिटिसिनि मालिकआ दा बेयावसो प्रश्नआ फैदों जे मालिकआ बिथाङानो रायजोआ बिथांनो मेन्डेट होदों 5 बोसोराव मेन्डेटनि गेजेरजों रायजो राजानो प्रटेक्सन होनांगौ सरकारखौ मोजां सालायनांगौ पिसफुलि मेनटेन खालामनांगौआ बिथांनि दायित्व आरो रिपिटेड बेबायदि इनसिडेन्ट आरो भायलेन्स जानाया जोंनि ओनसोलनि थाखाय बे मोजां साइन नङा आरो बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों जे मानो रिपिटेड घटना जादों आरो मानो कन्ट्रल खालामनो हायाखै मानो पिसखौ मेनटेन खालामनो हायाखै आरो सोरनि गोरोन्थिनि थाखाय बारम्बार रिपिटेड भायलेन्सआ बिटिसिआव जादों बे थारैनो दिनै थासारियाव माने नुजाबाय आरो बयबो बेखौ नुगासिनो दङ गोजोन्थों